आफा इसोर बोराइ बाथौ सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै नेटाबो मेचिन दंलायोब्रा आदा नोंनिया गुलाब मदिरा न' लानो रोङै हांसो गियाना मैयानो ओंखारलांनाया दिनैसो न'आव फैनो रोंबाय बालन्दा मानसि न'खौथ' थांबावनो बहायनो एसे जायगा होदो बाजै मोना फैथारबायबो दिनै खनसेखौ लोंनो होदोब्रा बाजै होदो मा बुंखो बे आंखौ मा बुंखो गावनो आंहा मावग्रा दांग्रा बालन्दा मानसि रावबो गैया
सानैजों सङै खावै हरसे बेयाव थानोसैलाय आदा होनना बुंनायखाय सानैजों सङै जायै जाबाय उन्दुबाय सोरांबाय फैबाय माबा बिबाजैनो माबासो एरना फैलायबाय एरदोंसो बिमा दानलायबाय नामा आदा माथो नायथिं नाथा खालामबाय थाखो नोंदाया जौ फाग्ला जानो हागौ फंबाय अब्लाबो बै नारेंखला थिग दङ जेबो आंनिमोन फंबाय गोदो मा खालामनो फंबाय जौ लोंनो गरसेबो फैसा गैथारिखाय 300 थाखायाव फानदोंलै आङो सानफ्रोमबो गोसोखांब्लानो लोगो मोनब्लानो जौ लोंहो लोंहो बिमाखौ नादाब्ले होनानै जिनिसखौ लाबाय साला हारसिं मानसि रावबो नायग्रा गैया मोसौ मोसा हाबलांजोबो सानखौ मावना होलांगोन नोंसोरो सारनिया दिन मोसौ बोरमाल'सो हाबगोन माइनाव ना मानसियानो हाबथारगोन माबालै सार दा बे माइनावनाव ओरै बथलसे जासिखाबायमोनथ' आं दुगैहैनोसै थांलाय दुगैहैदो बाक्स ओंखारनायखौ आंनि लानजाय होननानै नोंखौबो मिथिगौब्रा सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो